क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय कसुगाव दखरा एबसुआ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखेवदों। गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ जागायदों कसुगाव दखरा एबसुआ। दखरानि सिङाव थानाय कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालियाव 1 जुलाइ थामहिनबा दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 20 जुलाइसिम थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होगोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै बे बादाखौ बेखेवनाय जादों। गुबैयै बे बेसेन नाङै फोरोंथायाव आयदा बादियै गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि आयदानि सायाव फोरोंनाय जागोन। दिनैनि कसुगाव दखरा एबसुनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाय हाबाफारियाव गोबां फरायसाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो दिनैनि गिबि सान एबा बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जस मानिक ब्रह्मआ बाहागो लादों। बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी आरो कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमेश चन्द्र गयारियाबो बाहागो लादों। दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव डिपिअ जस मानिक ब्रह्म आरो कसुगाव दखरा एबसुनि आफादगिरि रिंखां दैमारिया मा बुंथिदों खोनासंदो। दिनैनि बे बेसेन नाङै जेनाखि गोलोम बोथोर बन्द'आव कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे गथ'फोरनो बेसेन नाङै फोरोंनायनि जे मावबादा खुंदों, बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि नैबे कसुगाव ओनसोलनि जे गथ'फोरखौ लानानै कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसाफोरा जे मावबादा खुंदों, बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ गिबियावनो साबायखर बावबाय। दा आं सानदों जेनाखि नैबे बन्द' समाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा न'आव थायो आरो न'आव थानानै बे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि जेनाखि स्पेसियेलि बे गभमेन्ट फरायसालिनि गथ'फोरा बिसोरनि गार्जेनफोरा जिहेथु सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोनहा जेबो मोनथिया, मानो होनबा मेक्सिमाम जोंनि गभमेन्ट फरायसालिफोरनि गार्जेनफोरा इलिटारेट। दा बे इलिटारेटखायनो बिथांमोना गावनि गथ'खौ बारा बोसोन होनो रोङा। दा बे समाव जोंनि जे फरायसुला फरायसुलि गथ'फोरा न'आव थाना ओरैनो बेरायलाबायो, लेखा फराया। दा थिग बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिनै बे इनिसियेटिभखौ लादों, जाहाथे गथ'फ्रा न'आव ओरैनो थास्लायस्लाय जिहेथु नैबे गरम बन्द'नि बेसेन नाङै बादायाव फैनानै बिथांमोनहा जे फरायफैनो हायो, बेखौ बिथांमोनहा दिनै बे मोजां इनिसियेटिभ लादों। आरो लोगोसे दा नुदों, बेजों लोगोसे बिथांमोनहा काउन्सिलिंबो होगोन होनना बुंदों। काउन्सिलिंआ बेनो, जोंनि दा प्रेजेन्ट जेनाखि जेनेरेसन गथ'फोरा ओरैबायदि बे थांखु जानाय, बिरि सोबनाय, बेजों ओरैबायदि लोब्बा जानानै दङ। दा बे फारसेजोंबो नायनानै बिथांमोनहा बे एवारनेसखौबो बे गरम बन्द'नि जेनाखि मावबादा, बे मावबादानिफ्राय बिथांमोनहा लांगोन होननानै दिनै नैबे दिनैनि जे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांमोनहा बेखौ आसा खालायदों। आरो लोगोसे जोंनि बे क'क्राझार जे ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरनि हार, फरायनायनि हार, लोगोसे जोंनि जेनाखि क्वालिटि इडुकेसना गाहायाव गोलैलांगासिनो दङ। दा बेखौ बोखोनायनि नोजोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानि मावनायनि इनिसियेटिभ लादों, बियो जोबोद मोजां। आरो लोगोसे आं आसा खालायदों जोंनि यां जेनेरेसन स्टुडेन्टसफोरा जिहेथु फरायनायाव ओरैबायदि अबहेला जालांगासिनो दङ, ओंखायनो क'क्राझारनि जेनाखि सोलोंथाइनि जेनाखि हाराबो ओरैबायदि खमायगासिनो दङ। दा बेजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैल' नङा, आगोलनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दङ। आरो बेखौ आङो आसा खालायदों बिथांमोनहा मावलांबाय थागोन। आरो लोगोसे बेजों लोगोसे आं मोनसे खावलायनो नागिरदों, नट अनलि क्लास आरो 9 and 10, जिहेथु फाउन्डेसन लेभेला माने फाउन्डेसन लेभेलखौ जोङो जिहेतु थिग खालायनांगौ, थिग बेबायदिनो बिथांमोना दिनै आंनि सिगाङाव बुंदों जिहेतु इउनिट लेभेलाव जे LP स्कुलनि जेनाखि उन्दै गथ'फोरखौबो बिथांमोनहा बे गरम बन्द'आव क्लास खालायगोन होननानै आसा खालायदों। मानो होनब्ला फाउन्डेसना जुदि थिग नङाबा मालाबाबो गोजौ लेभेलाव थिग जाहैया। गतिके जोंनि जेनाखि थांखिया जाहैबाय, नाम्बार वानानो जाहैबाय जोङो फार्स्ट फाउन्डेसनखौ थिग खालायग्रोनांगौ। ओंखायनो निउट्रिसन पलिसियाव फाउन्डेसनखौ थिग खालायनो थाखायनो दिनै 3 बोसोरनिफ्राय स्टार्ट खालायदों। ओंखायनो दिनैनि इनिसियेटिभा दुलाराय बर' फरायसाफोरनि जे इनिसियेटिभ, बे इनिसियेटिभा जोबोद मोजां। आंबो खावलायगोन बिथांमोनहा फाउन्डेसन लेभेलखौ थिग खालायनो थाखाय फाउन्डेसन लेभेलाव LP ME खौबो बिथांमोनहा कचिंखौ खालायनांगौ। आं बेखौ आंनि साइडनिफ्राय बिथांमोनखौ खावलायबाय। कसुगाव दखरा एबसुआ दिनै 1 जुलाइ
से जुलाइ गोलोम बोथोर फैनाय लोगो लोगो बड'फा निजे सिमां क्वालिटि एडुकेसन मुभमेन्टनि मोनसे हाबाफारि बाव 9 आरो 10 थाखो फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ लानानै 20 साननि गोलोम बोथोरनि मावबादा जों बाव लादों। जोंहा बे हाबाफारिखौ बेखेवगिरि आलासि महरै जों हांख्रायहरना लादों। SSA नि क'क्राझार जिल्लानि DPO जसुमनि ब्रह्म सारखौ बिथांखौ लेंहरदों। बेनिफ्राय क'क्राझार जिल्ला एबसुनिनो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी सार बिथाङा बाहागो लादों। जों आसा खालामदों जे जोंनि जे 20 साननि गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै मावबादा बियो गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंलिश ग्रामार बे मोनथाम साबजेक्टखौ लानानै जों लादों। आरो जों मोनसे सानबाय थादों जे नैबे जोङो जोंनि ओनसोलाव खालि कुसुगावल' नङा, जोंनि जे 6, 7 फरायनाय बे 8, 9सिम फरायनाय गथ'फोरा आथिखालाव जे ड्राग्स गान्जा सोबबाय थादों बिसोरखौ जों बिनिफ्राय जानगाराव खालामनो जे बिथांमोननि जे बेसआव मोनसे आइडेन्टि कार्डआव जों बेखौ जों सावरायदों। जसुमनि सारजोंबो जों सावरायनाय जाबाय। जों बेवहाय मोनसे इन'भेटिभ आइडिया बिथाङा खिन्थादों जे आइ कार्डआव मोनसे मा होनो बेखौ ड्राग्स फ्रि आरो बे ड्राग्स फ्रि मोनसे आइ कार्ड खालामनानै होनानै बेवहाय जे ड्राग्स सोबोबा, गान्जा सोबोबा, स्मकिं खालामोबा मोनसे भायलेसन फिस फाइन नांनाय बिदि मोनसे होनांगौ होननानै जों मोनसे खावलायनाय जादों सारखौ। बिथाङा बेखौ सानबाय थादों आरो बिथाङा बेखौ फोरमायबाय। बिथांनिसिम साबायखर थाबाय। बेवहाय कुसुगाव पाब्लिक हाई स्कुल, UN एकाडेमि कुसुगाव आरो कुसुगाव गार्लस हाई स्कुल बे मोनथाम फरायसालिनिफ्राय बर' मिडियाम फरायनाय 9 आरो 10 थाखो फरायबाय थानाय गासै 80नि बारा जोंहा बेवहाय फरायसाफोरा दिनै बाहागो लादों। जों खावलायबावगोन जाहाथे बेखौ बांसिनै जाहाथे नैबे गरम बन्द'आव सामार केम्पआव जाहाथे जों मोनसे बयबो ज' बाहागो लानानै जोंनि जे सामार केम्पखौ ग्रेन्ड साक्सेस खालामनो हायो जों गथ'फोरखौ खावलायबावगोन।